आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। सेथि खौराङाव दङ बयनिबो थाखाय गोजोनथाव खौरां। BTR सोरखारनिफ्राय गासै 193 साख्रिनि पस्ट ओंखारदों। BTR सोरखारा मैया ग्रेड 4 नि थाखाय गासै 193 ता गुबुन गुबुन बिबानाव साख्रिनि पस्ट फोसावदों। बे साख्रिनि एप्लाइ खालामनायनि प्रसेसआ अफलाइनसो खालामनांगोन होनना फोसावदों। बिनि थाखाय नोंथाङा 100 रांनि IPO लानांगोन। एप्लाइनि लास्ट डेटखौ 21 सेप्तेम्बराव होनना फोसावदों आरो बेखौ BTC नि सिङाव थानाय सुबुंफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन होनना फोरमायदों। नैथि खौराङाव दङ गावनि श्रीरामपुराव 6,000निबो गोबांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों। BTR सोरखारा गसाइगावनि श्रीरामपुराव मैया गेदेरथार जयनिं हाबाफारि लादोंमोन। फैगौ 2025 मायथाइयाव BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै UPPL दोलोआ गावसोरनि गोहोखौ गोरासिन खालामनो थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नुगासिनो दङ। बेबायदिनो मैया गसाइगावनि श्रीरामपुराव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव 6,000निबो गोबांसिन रायजो राजाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैदों। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MP रोंगोरा नार्जारी, MLA जिरन बसुमतारी, मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आरो MCLA मागब सेत्री बिथांमोनजों लोगोसे UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। সনাতন মাৰাণ্ডী, এমানুৱেল হেমব্ৰম এখেতক মই অনুৰোধ জনাইছোঁ যাতে আপোনালোকে আহি আমাৰ চিফ ছাৰৰ পৰা চিফ ছাৰৰ যোগেদি আমাৰ দলত দলভুক্ত হৈ যায়। ইয়াৰ লগে লগে মই অনুৰোধ জনাইছোঁ মঞ্চত আহি। थामथि खौराङाव दङ गसाइगावआव मडेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। BTR ओनसोलाव सावथुन मुलुगाव जौगाखांनाय लाबोनायनि थांखिजों प्रमद बर'आ BTRनि गासैबो जिल्लाफोराव गंफा गंफा सिनेमा हल लुफुंनो खोथा होदोंमोन। खोथा होखानाय बायदियै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव मडेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंदों BTR सोरखारा। बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारी, लोक सभानि MP जयन्त नार्जारी, MLA जिरन बसुमतारी, मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो आरो बे हाबाफारियाव सिनेमा हलजों लोगोसे गसाइगाव महकुमा सिनियर सिटिजेन एस'सिएशननि मावखुलि लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ झारखन्डआव सासे ट्रान्सजेन्डार सुबुंखौ कमिउनिटि हेल्थ अफिसार महरै थिसननाया गिबि खेबनि थाखाय जारिमिन सोरजिदों। झारखन्डनि गिबि मन्त्रि हेमन्त सरेनआ गावनि आखाइजों थिसननाय लाइजामखौ गथायनानै आमिर महतो मुंनि सासे ट्रान्सजेन्डार सुबुंखौ समाजारि सावस्रि मावख'आरि कमिउनिटि हेल्थ अफिसार महरै थिसनदों। बाथि खौराङाव दङ एसियानि गोजामसिन फुटबल बादायलायनाय 133थि डुरान्ड कापआ मैयानि दिनाव जोबनानै थांबाय। बे बादायलायनायाव 27 जुलाइनिफ्राय 31 आगस्त थामहिनबा मैयासिम खुंफुंजानाय जादोंमोन। 133थि डुरान्ड काप फाइनाल फुटबल बादायलायनायखौ जों कलकातानि सल्ट लेक स्टेडियामाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो मोहन बेगानजों बादायलायनाया जादोंमोन। बे बादायलायनायाव मोहन बेगानखौ फेजेनना नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ देरहासार जानो हाबाय। द'थि खौराङाव दङ थांनाय 30 आगस्तखालि सुक्रुबाराव आसामनि सनितपुरनि बेलसिरियाव सेसा दैमायाव ना हमग्रा जायगानि मानसिफोरा मोनसे 2 इन्सि गोलाव बमा बायदि मुवाखौ मोनदोंमोन। बेरफ्रुयै बमा मोननाया सुबुं समाजनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदोंमोन आरो थाबैनो जायगानि पुलिसनो खौरां हरो, जाय गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। थागिरिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय ओनसोलखौ बेंखननानै गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायो।
शनिबारनि फुंसिमाव बमा होबथाग्रा मोनसे हानजाया थासारिखौ सामलायनो फैयो। जोबोद सांग्रांथियै बिथांमोना दैमानि रुगुङाव मोननाय बमाफोरखौ बेफ्रुहोदोंमोन। बे बेफ्रुनाया ओनसोलाव रिंखांहोदोंमोन। সঁচাকৈ তুমি 3 মিনিটত ফুটিছে ডাইৰেক্ট 3 মিনিট 3 ছেকেণ্ডত সঁচাকৈ তুমি 3 মিনিটত ফুটিছে ডাইৰেক্ট 3 মিনিট 3 ছেকেণ্ডত সঁচাকৈ তুমি 3 মিনিটত ফুটিছে ডাইৰেক্ট 3 মিনিট 3 ছেকেণ্ডত आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।